हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि दुगा मोसर यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बराय हरनाय जाबाय हैप्पी सानडे लोगोफोर आरो दिनै 2023 नि लास्ट मास तो गाइस नोंथांमोनहा आंनि गारिखौ नेबाय थादोंमोन नङा होनब्ला मा गारि फैगोन होननानै नोंथांमोनहा नेनानै दंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय गारि गोदान लागोन होननानै आङो बुंबाय थादोंमोन आरो खिन्थाबाय थादोंमोन यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय तो लोगोफोर फाइनाली दिनै 2023 नि लास्ट मास 31 डिसेम्बर दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय दायो फाइनाली लोगोफोर आङो हान्टार 350 नोंथांमोना बहुत दिननि उनावहाय दिनै नुबाय आरो आंनि जे R15 V4 बियो एक्सटेन्ड जानानै दङ बायफ्लेजोबनानै दङ बेनिखायनो आङो मा नोंथांमोननि गेजेरावहाय गोदान गारि लाना फैबाय लोगोफोर नोंथांमोनहा नायदो नै हान्टार 350 नोंथांमोनहा नायनो हागोन नै रयेल एनफिल्ड हान्टार 350 लायनानैहाय माने साननै जाफैबाय खिन्थु आङो मा देखायाखैमोन आरोखि ना नोंसिनो आङो लास्ट मासावसो देखायनो होनानै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय सारप्राइज होबाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना दायो नायनो हागोन नै हान्टार 350 माने दायो नाम्बार लागायखाबाय आरोना नै नाम्बार प्लेटआबो आजिखालि मा सानसेनो मोनखासै आरोना नै नाम्बार प्लेटखौहाय दहायसो लागायहैदों माने गोदान मडेल आरोना लोगोफोर नै गोदान मडेल लाबोदों एकदमबारे लेटेस्ट आरोखि ना लेटेस्ट भार्जन ओमफ्राय बेखौ लाना फैबाय दायो माबायदि गोदान मडेल एकदमबारे गोदान डिजाइन जोब आरोखि ना नै ओमफ्राय नैबे सेल्फआबो आलदा नैबेयो स्टार्ट खालामनोब्ला नैबेखौ ओरै खालामबाय आरो अफ खालामनोबा नैबेखौ ओरै खालामबाय आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय लाइट नैबेयो लाइट नैबे आपार नैबे डिपार ओमफ्राय नैबे फास्ट गावग्रा लाइट गावग्रा बेयो नै स' लोगोफोर नोंथांमोना बाइकखौ माबायदि नुखो अन्नानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाना हरबानो जाबाय लोगोफोर माने आरो आङो मा एग्जस्ट साउन्डखौ आं बुहुत मोजां मोनो बेनि एग्जस्ट साउन्डखौहाय दायो आङो नोंथांमोननो स्टार्ट खालामनानै देखायनि नै फुरा स्पिडखा नै बेयावल' होलांखायो नै नैबेखौ बुहुत मोजां मोनो आङो नै लोगोफोर नायनो हागोन नै नोंथांमोनहा किल'मिटाराबो बांद्राय थाङाखै दै नै 144 थांबाय माने सानथाम जाबाय नालाय लाबोनानै ओमफ्राय एसे सालायबाय एसे बेरायबायबो ओमफ्राय 144 किल'मिटार थांबाय नै एकदमबारे नोंथांमोननो एग्जस्ट साउन्डखौ खिन्थानायनि आङो माबायदि एकदमबारे बरिया मोजां मोनखायो आं साउन्डखौहाय नायदो नै गाड्राम होननायखौ इन्ट्रेस्ट मोनखायो आं नै नायदो नै लोगोफोर टायाराबो हेभिखा एकदम नै ओमफ्राय नैबेहाय LED लाइट साइट दंजोबो आरोना नै माने मोनाब्ला नैबेहाय लाइट दंखायो नै LED लाइट दंखायो बेजोंहायनो माने नाम्बार प्लेटखौ नायनो सिनायो आरोखि ना नै नैबेहाय LED लाइट दङ फिसा सानो नै गुफुरनो नै नोंथाङा नायनो हागोन Check it out. Shitra gizi hone जोंनि BTCया गिजि जेरै मेरै खालि हाद्रिल' जायै हनै गगासो मोनबाय बिफा बिमानाव फैसा लाना थांबाय सिना रेस्ट बायना जाफैबाय रेस्ट गैला आङो मा खालामनो आङो मा माबावनो नोमफा खर'नि जौसो लोंहैलायबाय गोरानखौथ' आङो लोंखायोमोन अबोला गोजायाबो सौफैयो लाना फैबाय हनै गोजा विस्कि गासिखौबो आङो मिक्स खालामबाय हनै गावबुरा बायदि रायलायबाय आङो 13-15 जन आंखौ खोनासंबाय आंखौ बुङो हनै सार नोङो इलेक्सन दा रायहैदो आङो मिनि स' लोगोफोरना ओमफ्राय नैबेहाय माने एसे प्रब्लेम आरोखि ना नैबेयो माने ओरैजाय नांथाग्रा गैयाना गलांनो नागिरो उनावहाय गाखोग्राया गलांनो नागिरो बेखौहाय एक्सट्रा लागायनानै लानो हागोन बेखौ जेबो नङा आरो मा नैबे ग्लासखौहाय बख'नानै नैबे हेन्देलावहाय लुकिं ग्लासखौ होयोबा बुहुत मोजांसिन जागोन आरोना आरो मा नैबेहाय मोनसे कभार दंना बेखौहाय कभारखौहाय लागायनानै आरो नैबे हेन्देलावहाय लाइटखौहाय लागायनानै नैबे लुकिं ग्लासखौहाय चेन्ज खालामनानै नैबेहाय होबानो एकदमबारे बरिया स्टाइल नुबाय आरोना बेखौहाय एकदमबारे हेभिनो औ गाइसमोन नोंथांमोना फ्रेमखौ नायनो हागोन नै माबायदि ओहो एकदमबारे खम दामावनो 350cc अ माय गड ओरैबायदि बरिया खारनायाबो पुरा माने स्पर्ट्स बाइक बायदि मोजां नांखायो आरोना लोगोफोर खारनाया पिकआपखौथ' माथो होनबावनो लोगोफोर ओरैबायदि हेभि माने मोजां बरिया
एकदमबारे स्पर्ट्स बाइक बायदि मोनखायो ओहो साखुजोबनो हाखायो नै लोगोफोर लागा ओरैबायदि हेभि खम प्राइसआवनो खम दामावनो 350 सीसी अ माय गड एकजस्ट सानखौथ' ओरैबायदि हेभि मोनखायो आङो बरियाखा गोमनाय स्टाइलफ्रा नोंथांमोनहा नायनो होनबाय थादोंमोन ना आंनि गारिखौ दायो नुबायना लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय जुदि नोंथांमोनहा मोजां मोनाखै आरो नेक्स्ट गोदान गंसे गारि लाबावगोन आङो नोंथांमोननि सायाव डिपेन्ड खालामो नोंथांमोनहा नैबे 100-350 खौ मोजां नंगौना नङा कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय जुदि नोंथांमोनहा मोजां मोनाखै आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनहा जुदि मोजां मोनाखै आङो आरो गोदान लाबावगोन नोंथांमोनहा बुंहरबानो जाबाय मा बाइक लानांगौ नोंथांमोननि चइस हिसाबै आरो लाबावगोन सालायनो ओरैबायदि मोजां नांखायो हाय रे हाय नोंथांमोनहा गारिखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय गारिया मोजां ना गाज्रि आरो माबायदि नोंथांमोनहा खिन्थानो हरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनावहाय लिरनानै आरो मा नैबे 2023 खौ बिदाय हरनानै आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर 2023 खौबो बिदाय हरबाय बाय थाथ'दो आरो भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय